बे आब' एन महिलारि दंना। बाबो थाबायबोखौनो हाया। बिदि खामथाबजोब्बाय आरोना। सोरसो थांदों जोंलाय मालाय जि सुनायाव जि गारला लाबोना हास'फैबाय आं। सैथो। दागाबलै। गुड बय मिगि जासुला आयदै गारमायानो जारलासो। ओमफ्राय आंलाय? थाब थाब लिरदो जादो नोंहाबो मोनखाबायना मिगिया। गुड बय गुड बय जाबाय गैला खतम खतमनो गैला गैला खतम जोब्बाय। हारसिं जाबाय। गैला ओं नै हायाव गरसे गोलैदों नै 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 गाहायाव नै बिलाइ बिलाइ नै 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 बिलाइ जा जि मोजां जाखायो मिगिखौ ना लेक्सुआ नम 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 होनजोब्बाय। हाय लोगोफोर खुलुमबाय गुड मर्निं गासैखौबो आंनि गोसो गोरबोनिफ्राय गाहाम हामलायनायखौ जासिहरबाय। फैद' स' लोगोफोर दायो जोङो स्कुलाव थांसैलाय आरोना सनालि आं हाय दे स' थबाय थादो होनबा लोगोफोर जोंजों लोगोसे मोनफैबाय नै स्कुल। थाबायबोबाबो थाबायबोखौनो हाया। फैदो। आरो जोंना बोरो आं सिनायहरो फट' मोनबाय आरोना न'आव थांसिगोन दायो लानानै फैबाय। आबोनि थुखुआनो दौदिखाना। बिसिना थाब थाब गबाय आरो फिसा उन्दै उन्दै नालाय। थाब थाब थांनो। टाइम जाबाय नालाय थाब थाब गबाय। मानो नों स्कुलाव थाबाय थानो लुबैदोंमोन हा? मोजां मोनाखै? बाबि। औ। स्कुलाव रावबो जुस लांदों। सोर सोर जुस लाङा स्कुलावलाय? लांनो मोना दान लांनो मोना दान स्कुलाव जुस। लांनो मोनो ना? सोर सोरखौ लांनो गारि गैया। नै नुबाय माबायदि मा मा। दखाना बन्द' नङा खुला। जोंना मालाय खुला जाखो? थाङाखै बिदि बासजों बास स्टेन्डनिफ्राय बास स्टेन्ड आलदा बासजोंसो थांदों दा जोंलाय मालाय जों थांदों मरनिंआवनो फुङावनो। ओमफ्राय? थ' लोगोफोर न'आव सफैबाय आरोना फाइनालि न'आव सफैबाय। ओमफ्राय ओरैबायदि गरम ओमफ्राय जेबोथ' सङाखै संनोसै आरो नानिनि गस्ला गानस्लायना हासुनो ओंखारलांखाथारबाय उन्दैया। स' र' गानगोरनोसै गानस्लायहोगोरनोसै ओमफ्राय आंबो गानस्लायनोसै एसे। नाया नै साराया नायलाय मैया पापर एवनानै खामथाबजोबदों बियो। गेसाबो लाजाखाला सुनांसिगौ। ड्रेस थ्रेस गानस्लायनानै लाबाय ब्लाउसखौ गानस्लायसै बेखौनो गाननानै थाबाय। ओमफ्राय ना लाबोदोंमोन ना आङो एसे बेखौनो एवबाय आरोना फवासेनो एवबाय बेखौनो। ओमफ्राय दालि जहल संसै मैयानि ना बाथोन एसे दङ ओमफ्राय जोगोनार बाथोनबो एसे दं आरोना बेखौनो जानोसै। मेंबाय माथो खालामबावनो ना बेखौनो संला संलि संलाबायनानै जानोसै। सान्दुंआबो ओरैबायदि गोसा बुंनांला आरोना दुरबल ओमफ्राय बिराद आमाय मोननाय बायदि जायो आरोना उन्दुनो ओंखारनाय उन्दुनो ओंखारनाय। अ ओमफ्राय मोनसे खोथा आरोना सासे ब्रादार नामाथाय बियो आंखौ होनहरदों आरोना माने सिन्दुर थुवा नामा खृष्टानसो नामा होननानै सोंहरदों। नै सिन्दुरा नै मानो नुवा जानांगौ ना आङो थुयोथ' आङो सिन्दुरखौ थुवालासे थाया। ओमफ्राय आङो बबेबा समाव एसे फिसा थुयो आरोना बेखायनो नुवा खोमा। आरो आं बांसिन लिकुइड फुनो ना बबेबा समाव आङो पाउडारबो फुनो। ओमफ्राय आं बांसिन माने बायहेरायाव थांबा लिकुइडखौनो फुनो आरोना। ओमफ्राय न'आव थानाय समाव आङो पाउडारबो फुनलाबायो एखमबा आरोना। बिदिनोसै एखमबा गोसो जाबा बेखौ फुनलाय बेखौ फुनलाय बिदिनो फुनो आरोना आङो। स' लोगोफोर संना लागोनसै र' दा लोगो मोनफिनगोन दसे उनावहाय। सुनानै लाबाय खामसालिफोरखौहाय बे गुगाजोब्बायहाय नै बिसोरो। रानजोबसै नामा? ओंखाम जानोसै र' खामसालिखौ सुना लाबाय। ओमफ्राय बिराद गरम आरोना थानो हाया दसे थानानै ओंखाम जानोसै र'। स' लोगोफोर ओंखाम जागासिनो आरोना जोङो। ओमफ्राय आं दिनै ओंखाम जानायखौ ब्लग बानायनो लुबैदों आरोना जेबो स्पेसियेल गैया। दहाय ना लाबोनाय जोगोनार बाथोन दंमोन ओमफ्राय माबा दालि जहल दङ। हासबेन्डआ सर्ट भिडिअ नायगासिनो दं आदा प्रेक्टिकेलनि। मालाय बे सर्ट भिडिअ नामा? हमसे दूर। हामसे दुर दा हामसे दुर सर्ट भिडिअ नायदों। बाबो नांगौ। ना नांबावगौ? आं हरगासिनो दं सुबा सुनानै। सनालिया दिनै नाखौ जादों आरो नङाबा गामोनखालि जाया। बोखानानै माबा जायो बेखौनो बेनोनो बोखाना हरदोंमोन आङो। बे नाया गोरान गोरान एवबासो सुवा बासिनो मोजां जायोना, नङाबा मोजां जाया आरोना। मैयानि जोगोनार बाथोन ना बाथोनाबो दंमोन आरोना। ओमफ्राय टमेट'आबो एसे दंमोन, जाबाय आङो। गोखै जानो लुगैखादोंमोन बिरादनो, ओमफ्राय टमेट'आ गैला। आंथ' मैया खाजोबदों, खानानै बाथोन सावजोबदों आङो मैया गासिबो मोनायावहाय। माने बिदै होबाय। मोनायाव माने जेबो ओंख्रि गैखायामोन आरोना, बे ना गोरान बाथोन ओमफ्राय टमेट' बाथोन बेल'खामोन। ओमफ्राय दालिबो संलायासै, ओमफ्राय हासबेन्डआ नांला बे बाथोनजों जानोसै होनबायना। औ, ओमफ्राय सानि बेदर दरनै दरथाम दंमोन आरोना। हा, ओंखामा जादो दे जल्दिनो, ओंखामाबो जा। ओंखामखौनो जानो नागिरा सनालिया, खाजा जानोसै। थांनायाव मेगि जालांदों दिनै, आरो थांनानै केक जाहैबावबाय, आरो फैनानै सुलबुल जाफैबावबाय। ओमफ्राय बिदियाव ओंखाम खहाबा जाया। फैजासिगोनसो आंजों ओंखाम जायैया लौथिजों। फैजागोनसो जाजोबाबा आंजोंथ'। बुरजा जाबासो अनगोन, बुरजा जायाबा अनाथ' रावबो। गारबायथिंजाय गोरलै गोरलै जेबो नङा, बिदिखौ अरना जा। थाबथायालै गोरलै गोरलैया सथा सथाया। नों जोगोनार बाथोनखौ जायोमोन? हा, जायाना? ना बाथोनखौ जायोना जायामोन नोङो? होमबालाय आं जाजोबसै। आङो दालि ओंख्रिखौ बिराद जानो बायो आरोना, मोजां मोना। ओइ दा नोंनो हाना होफैफिनगोन आङो दे। स' लोगोफोर जाग्रोनोसै होनबा, जाना लाग्रोसै र'। दा लोगो मोनफिनगोन दसे उनावहाय। बांद्राय देखायला आरोना, लाजियो बांद्राय देखायबा। आरो आङो गब गब गाब गाब हाहा खुगा जाथारोना, खुगा गुवार मानसि। मालायफोरबायदि एसे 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 स्टाइल बिदि जानो रोङा आरोना आंना। खेबसेनो जाबाय नालाय हाहा हुहाखा। थ' दा लोगो मोनफिनसै दसे उनावहाय। फोर जाना लाबाय आङो। हासबेन्डआ आंनि ब्लगखौनो नायगासिनो दङ। सासे रिल्स सिल्स बानायना लानि र'। हाग्रा फुदोंहां लोगोफोर, नै लामायाव हाग्रा फुदों आरोना, दुगैनो मोनाखै दाबो, लामायानो हाग्रा जाजोब्बाय आंना। बिदि माबा सु बिफां रज'दोंमोन, सिखा लाबोना हास'फैबाय आं, बे आधा फुबाय, दाबो दंबावोसो नै एसे हाग्रा जाजोब्बाय। नुवाखै रेक्सा फैनो मोनैनि रायखसो। लोगोफोर नै फुखांबाय, नैबेखिनिखौ साफा खालामखांबाय, नैबेसिमल' माथ्र' हाबाय, नैसोरखौ दंबावो, गाबोन खालामसै। लोगोफोर बेलासिलायबाय आरोना, खामानि मावै मावैनो मेंजोब्बाय बिरादनो, हाला आरो। जल्दि जल्दि बेखौ फोसाबनानै दुगैना लानोसै, नङाबा दा हासबेन्डआ रायफैगोन आरोना। मोनानि दुगैना आरो गुजुगासिनो दङ ना, मोनायाव बिराद गुजुयो आरोना आङो, सानाव गुजुआ। दा लोगो मोनफिनगोन दसे उनावहाय। स' लोगोफोर दुगैखां माखां रेडि आं, दायो ओंखाम ओंख्रि संसै आरोना। दुगैखांबाय, ओमफ्राय मोनाबाय नालाय खोमसि खोमलाव नुलायबाय आरोना। स' संना लाहैग्रोसै र'। मा खालामदों नोंलाय? सनालिया मालाय लेखा लिरदों, आपेल बल। दे लिरदो। सुगालाय माथो नों बागदावाखै? सनालि दिदिया गुलाब बागदावदोंनो, सनालिया बागदावलायदों। याचाव ए सिखाखौ दोनहैनो बावदों नै दहाय हाग्रा माबानानै। लेकचु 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 एन्जरसो सिनज्लायबाय ना मोनालायबाय नालाय, जाम्बासो आरो सिखासो। नायलाय दहाय जे एसेल' खामनाय दंमोन ना सारा, नायलाय नै बिदि खामथाबजोब्बाय आरोना। मानो होनब्ला र' खोन्थागासिनो दं आं। खोथाया मा जादों होनब्ला ना लोगोफोर, आलु भाजा एवनो होननानै सारायखौ जाननानै आराम टेबोलाव बोरायजोंसो जिरायफालायलायनानै मबाइल नायहैगासिनो दं आरोना। आङो बेहा मबाइल नायदों, आंबो एक्सट्रा मबाइल नायगासिनो दङ। माबा मा नायदों मिथिबाय, बे आब' एन महिलारि दंना, बिसोरनि दिनैनि ब्लगखौ नायगासिनो दंमोन आरोना आङो। बे ब्लगखौ नायै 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 नायैनो सेस आंना साराय आरोना बरबाद जाजोब्बाय। एसे खामखादोंमोन पापर एवनायाव, मैया पापर एवनाय, ओमफ्राय मोजां मोनैयावनो एवबोसैमोन आरोना आङो। मैया मा दहायबो ना एवदों आङो बे सारायावनो, ओमफ्राय थाव दंबावोमोन नालाय एसेनो, ओमफ्राय बेयावनो एवसैमोन आरो दहाय। ओमफ्राय मा होनोमोनलाय, जोगोनार बिगुर भाजा एवदोंमोन आरोना आङो, ओमफ्राय बे सारायावनो एवदों। ओमफ्राय बे साराया ओरैबायदि खामथाबजोब्बाय, नुखाबाय नोंसोर माबायदि जाजोबखो, मा होनबावनो, खर'आ गाज्रिखा आरोना आंना। एखमबा बबेबा समाव बावो आङो। थोरसि लथाफोरखौ बबेबा समाव सुनानै उन्दुग्रायावसो सोहैनो नागिरफ्लाङो आरो आङो बावनानै खर'आ बारा मोजां नंला। स' एवना लागासिनो आं र' आलुखौ, ओमफ्राय बायहेरायाव थाहैजानाय नंला, नङाबा सेस बेबो खामथाबजोबखागोन आरोना, खर'आ मोजां नंखाया नालाय। स' लोगोफोर, आलुखौ भाजा एवबाय आङो दस्रा जानाया ओरैबायदि मिनिथाव जाखादों आरोना। आं आरो जेबो मोनामनाय एसे साउन्डआ खमायलाय, भिडिअ नायदों आं। आरो जेबो फात्ता मोनाखै हो, सारायाबो मोनामाखैबोब्रा, खामजोब्बाय। ओमफ्राय बेयाबो जेबो मिथिबावा, बे मबाइल नायनायाव गोसो होगासिनो दं। आंहाबो बे आब'मोननि बिसि फिसाय एदावलायनाय, आब' गाबलायलायनाय, थाइजौलायनाय, जि सुनायाव जि गारलालाजोबनाय, बेफोरखौ नायनाय हारसिं मिनिगासिनो दङब्रा आङो। ओमफ्राय थालानो गैया जे साराय जानबोदोंमोन आलु भाजा एवनो होननानै, खर'आ एकदमबारे मोजां नंखाला आरोना। स' ओमफ्राय लोगोफोर, दिनैनि भिडिअआथ' बिदिनो थांलांबाय गोदाव सोरावनो। ओमफ्राय नोंसोर बुंखादोंमोन हाग्राया आदा फोसाबनो हाबाय, आदा फोसाबनो हायासै, लामाया ओरै एसे सिनखौ फोसाबनो हाबाय, ओमफ्राय ओरै फोसाबनो हायासै, गाबोन फोसाबसिगोन। ओमफ्राय आङो जि सुयैनि सिगां आङो माबा हाग्रा फोसाबैनि सिगां आङो जिबो सुबाय, न'बो सिबस्रांबायना। ओमफ्राय ओंखाम संग्रायाबो ओरैबायदि लेथ्रा जानानै दं आरोना, ओंखाम संग्रा फोसाबनांगौ, आं गाबोन फोसाबसै बेखौबो। टाइमफ्रानो मिलाया आरोना, मोनफा मोनफा मावाबा जाया, टाइमखौनो मिलायहोनोनो हाया आरोना लोगोफोर। स' ओमफ्राय बे ब्लगखौ आङो बेयावनो दोनथ'नोसै। ओमफ्राय नेक्स्ट ब्लगाव आङो मा होनो थाबैनो लोगो मोनफिनगोन होननानै आसा थाबाय आरोना। स' लाभ इउ, बाय बाय।